खोमसि निजोम हराव अख्रांमानि रुगुं गैयि फोथाराव उन्दै समाव जों जेब्ला नायहरोमोन सिथ्लायाव जिरायना जाखांफैयो गोसोआव जौसे सोंलु। गोजौ बेसेबां बे अख्रां, गुवार बेसेबां जोंनि बुहुम। रंजा खुसि साननाय थरफा थरफा हाथरखिफोरा खाना नांहैयो सानफुंनायाव माब्लाबा। नुजायो मानो मोनसेनि उनाव मोनसे, गोरलै गोसोआ हाबिला थाबाय मिथिनो। आलायारन साना सानजा अख्राङाव खोमसिखौ होखारनानै जारौ गाब लायो मानो। बेलासि समाव अनथावथाव गोजा गाबजोंनो बाग्लायलांफिनो, नाथाय थाङो बहा। खन्थाइगिरि नङाब्लाबो खन्थाइनि देंखोजों भिडिअ'खौ बेखेवनाय जाबाय। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। दिनै जों बे भिडिअ'नि गेजेरजों उन्दै समाव जाखांफैनाय बैफोर सोंलुनि बागैनो सावरायगोन। बेनिखायनो जोबजासिम नायलांनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। गिबियावनो जोङो इउनिभार्सनि सोमोन्दै मिथिनानै लागोन। इउनिभार्स माने अख्रांमाया मा? अख्रांमाया मोनसे सिमा गैयै भेकुवाम जेराव स्टार, गेलेक्सि, प्लेनेट्स आरो गोबां बायदि बायदि गुन्द्रामाफोर थायो। जोंनि बुहुमनिफ्राय 100 किल'मिटार गोजानाव जेसेबां मुवा बेसादफोर दङ, ग्रह'साफोर दङ, बिसोर गासैबो स्पेसआवनो दङ। जेराव बार गैया, सोरां गैया, सिरि निजोमनि अनगायै जेबो गैया। अख्रांमाया मानो खोमसि आरो निजोम होनोब्ला अख्रांमायाव बार गैयैनि थाखाय सोरां आरो सोदोबा गोसारलानो हाया। दानिया फैदो अख्रांमाया माबोरै दाजानाय? गोबां बिगियानगिरि, नायबिजिरसंगिरिफोरा फरायसंबाय, नाथाय दासिमबो गुबै फिननायखौ मोननाय जायाखै। थेवबो दायो बिग बें थिउरिखौ गनायनानै लाथ'नाय जायो। बिग बें थिउरिनि बादियैब्ला 13.8 बिलियन बोसोर सिगां गासैबो अख्रांमाया मोनसे बिन्दोआवनो दङमोन, जेराव गोबां रोजोबथि आरो गोबां दुंथाइ दङमोन। बे बिन्दोनिफ्रायनो इउनिभार्सआ गुबुन गुबुन दिग फारसे एक्सपान्ड जालांदों। बेबायदिनो ग्रह'सा, गेलेक्सि, स्टार बायदि सोमजिलांदों। दानिया गेलेक्सिया मा एबा हाथरखि हान्जाया मा होननानै बुङोब्ला गोबां हाथरखि, ग्रह'सा, गेस, हाद्रि, खोमसि मुवाफोर गासैखौबो मोनसे बोगथाबमाजों बोनथुमजानानै दोनजानाय हान्जा। जों जाय गेलेक्सियाव दं बेखौ मा बुङो होनोब्ला मिल्कि वे गेलेक्सि। बेयाव सानखौ लाफानानै 100 निफ्राय 400 बिलियन स्टार्सफोर दङ। बेनि महरा स्पाइरेल डिस्क। बेयाव जोंनि बुहुमा मोनसे हाद्रि गुन्द्रासा बायदिल' बाहागो। दानिया सानखरां एबा सलार सिस्टेमा मा? जोंनि सलार सिस्टेमाव सानखौ मिरु खालामनानै 8 ग्रहफोर जेरै मार्किउरि, भेनास, आर्थ, मार्स, जुपिटार, सेटार्न, इउरेनास, नेपसुन आरो माखासे ग्रहसाफोर जेरै प्लुट', सेरिस, एरिस, मेकमेक बिसोर गिदिंगासिनो दङ। बेफोरनि अनगायैबो मुन्स, एस्टेरइड, कमेट्स, मेटेरइड्स बायदि बायदि दंबावो। दानिया बुहुमा मा? बुहुमा जाबाय जोंनि सलार सिस्टेमाव थानाय थामथि ग्रह, जेराव 77% दैजों बुंफबनाय। बेनि थाखायनो बेखौ ब्लु प्लेनेट होननानैबो मिथिनाय जायो। दासिमाव बुहुमाल' मोनसे मिथिजानाय ग्रह जेराव जिब-जिबि, बिफां-लाइफां थांना थानाया जाथावना। मानोना बेयाव दै, बारहावा, सहायनो हाथाव दुंथाइ बेफोरो दङ। दानिया बुहुमाव सान आरो हरा माबोरै जायो? बुहुमा गावनि कक्ष लामायाव एबा अरबिटआव 365 सानाव साननि सोरगिदिं गिदिंखनो आरो 24 घन्टायाव बियो खेबसे गावनि एक्सिसआव गिदिङो। बेफोरनिफ्राय जों मा मिथिनानै मोनखो होनोब्ला आर्थआ सलार सिस्टेमाव थायो। सलार सिस्टेमा जोंना गेलेक्सियाव थायो, जायनि मुङा मिल्कि वे गेलेक्सि। बे मिल्कि वे गेलेक्सिजों लोगोसे गोबां गेलेक्सिफोरा इउनिभार्सनि सिङाव थायो। दानिया सान मन'नाय आरो अखाफोर मन'नाया माबोरै जायो? अखाफोरा जोंनि बुहुमनि मोनसेल' सेटेलाइट। बे अखाफोरा जेब्ला सान आरो बुहुमनि गेजेराव थायो, अब्ला साननि सोराङा बुहुमसिम सौफैनो हाया। बेखौनो जोङो सलार एक्लिप्स होननानै मिथिनाय जायो, एबा सान मन'नाय होननानै मिथिनाय जायो। बेबायदिनो बुहुमा जेब्ला सान आरो अखाफोरनि गेजेराव थायो, अब्ला साननि सोराङा अखाफोरसिम सौहैया, जायनि जाहोनाव जोङो अखाफोरखौ खोमसि नुयो। बे जाथायखौनो जोङो लुनार एक्लिप्स एबा अखाफोर मन'नाय होननानै मिथिनाय जायो। अख्राङा मा?
जों अख्रांखौ मानो गोथां नुयो? अख्राङा जाहैबाय जोंनि बुहुमनि गोजौआव थानाय लांदां जायगा। जोंनि साननि सोराङाव जायख्लंनि मोनफ्रोमबो गाबानो थायो। जेब्ला बियो बारहावायाव सौग्रावफैयो अब्ला गोथां गाबा गोसारलायो। बेनिखायनो जों साननि समाव अख्रांनि गाबखौ गोथां नुयो। फुंबिलि आरो मोनाबिलिनि समाव अख्रांनि गाबखौ मानो गोजा नुयो? मानोना बै समाव साननि सोराङा बुहुमसिम सौफैनो थाखाय जानसिन जानथाय दावबायनो गोनां जायो। बेनि थाखायनो गोजा एबा खमला गाबाल' जोंनि बुहुमसिम सौग्रावफैनो हायो। बेनि थाखायनो जोङो फुंनि समाव एबा बेलासिनि समाव गोजा एबा जारां नुयो। अख्रांनि हाथरखिखौ जों मानो रिथि रिथा नुयो? बुहुमनि दोरोदबाय थानाय बाराव जेब्ला हाथरखिनिफ्राय फैनाय सोराङा सौग्रावफैयो अब्ला रिफिखननायनि थाखाय हाथरखिखौ जोङो रिथि रिथा नुयो। बे फेन'मेननखौनो बुङो रिफ्रेक्शन अफ लाइट एबा सोरांनि रिफिखननाय। दानिया नायदो जोंनि बुहुमा माबायदि। जोंनि बुहुमा सोनाबनिफ्राय सानजाथिं गिदिङो। बेनि थाखायनो सानजा फारसे गिबियै सान ओंखारो आरो सोनाब फारसे सान ओंखारनाया उन जायो। दानिया नायदो जोंनि बुहुमनि मानसावगारिया माबायदि। जोंनि बुहुमखौ जोङो मोन 7 हादरमायाव राननाय जादों। बेफोरनो जाहैबाय नर्थ आमेरिका, साउथ आमेरिका, इउरप, आफ्रिका, एसिया, असेनिया आरो एन्टार्कटिका। जोंनि भारत हादराबो एसियानि आन्दारावनो दङ। बे भारत हादरनिनो सा-सानजा फारसे जोंनि आसामा दङ। भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।